खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एटीएम निफ्राय रां बख'बाय थानाय समावनो एटीएम कार्डखौ सोलायजादों सासे बर' फोरोंगिरिया सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बागाजानि गामिनि थागिबि आनन्द बर'जों जादों बे जाथाया बिथाङा खामार दैसा हाई स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारमोन फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा रां बख'नो थाखाय एटीएमआव थांदोंमोन बे समावनो माखासे सुबुंफोरा बिथांजों एटीएमनि सिङाव हाबफानानै बिथांजों बायदि खोथा रायलायदोंमोन आरो बिथांखौ दान्दिसे समनि थाखाय आन्दायहोदोंमोन बे समावनो एटीएम कार्डखौ दुथांफोरा सोलायखुमादों बेनि उनाव थांनानै गुबुन मोनसे एटीएम निफ्राय 20,000 रां बख'दों बेनि उनाव आरोबाव 20,000 रां बख'दों आरो उनाव सना गलानिफ्राय 70,000 रांनि सना बायहैदों रां बख'नायनि मेसेजआ मबाइलाव सौफैनायनि उनावनो एसिस्टेन्ट टिचार आनन्द बर' पुलिस थानायाव गसर होनायाव उनाव पुलिसा संदाननानै दुथांफोरखौबो हमनो हादों हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै मिराजुल हक आरो नुर उद्दिन खान दुथांफोरा बरपेटानि थागिबि आरो दुथांफोरा बेबायदिनो लुटपाट खालामनाय एटीएम खावनाय बायदि जाथायफोराव लोब्बा दंबोयो आरो बिसोरनिया गेदेर गें दङ होननानैबो मिथिहोदों पुलिस बिफाननिफ्राय दंफां थुख्रा बायदि गोजावलांदों बेसेन गोसा गारिफोरा गेरेन्स साइक्ल'न फैनायनि गोहोमाव फारसेनिफ्राय सिलिंखार जादों दरसे हादरा फ्रान्सनि रिइउनियन आइलेन्डआव इन्डियान अशियाननिफ्राय फैनाय गेरेन्स साइक्ल'ननि गोहोम गेरेन्स साइक्ल'ननि गोहोमाव गोबां बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो दैबाना जादों जायजों न' बां गारि मटरफोरा दैजों बुखारलांजानो गोनां जादों न' बांफोरा बुखारलांजानायजों लोगोसे दंफां थुख्रा बायदि गोजावलांनो गोनां जादों बारहुंखा बारनायनि जाहोनाव गेदेर गेदेर दंफांफोरा सुबुंनि सायाव बायसिनदों जायजों गोबां सुबुङानो जिउबो खोमानो गोनां जादों नाथाय दासिम बेसेबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जाखो बेनि गासै रिपर्टखौ मोननाय जायाखै 1,80,000 गोबां सुबुंफोरा न' बां गारनानै गुबुनाव थाहैनो गोनां जादों फारसेथिं मोब्लिब गैयि लोंनाय दैनि जेंना जानाय लोंनायाव जेंना बायदि जेंना नुजाथिदों रिइउनियन आइलेन्डआव आइलेन्डनि साखाथियाव थानाय हादर मरिशास हादरावबो गोहोम गोग्लैहैदों रिइउनियन आइलेन्डआव थांनाय फ्लाइटफोरखौबो गासैखौबो केन्सेल खालामनो गोनां जादों 200नि गोबां फायार फाइटार आरो रेस्किउ वार्कारफोरा दा रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों इन्डियान अशियाननिफ्राय फैनाय बे गिदिंनाय बारानो फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों फ्रान्सनि रिइउनियन आइलेन्डआव राजखान्थियाव रावबो अरायनि थाखाय नङा बबे समाव बारा बबेथिं बारलांगोन बेखौ रावबो हमदांस हाया मोनसे समाव बिपिएफनि जानानै गोख्रों खामानि मावनाय बिपिएफखौ दानाय आरो बिटिसिखौ दानाय खाम्फा बरगयारिया दिनै हाग्रामा महिलारीनि बियाब देबोरगावआव जयनिं हाबाफारि खुंदों हाग्रामा महिलारीनि बियाब देबोरगावआव UPPLनि जयनिं हाबाफारि खुंदों जेराव खाम्फा बरगयारि बिथाङाबो बाहागो लादों देबोरगाव ब्लकनि सिङाव धनपुर आरो इस्ट मालिगाव प्राइमारिनि बिस्मुरि खाथियाव आदिवासी आरो राभा दरथाम गामिनि सा 50नि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबदों बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे आस्था गोमाबाय आरो UPPLनि खामानि मावनायखौ नुनानै UPPLआव जइन जादों होननानै बिबुंथि लाखिबाय खाम्फा बरगयारिया आरो जायफोर जइन जाफैदों बिथांमोनहाबो थांनाय MP बिसायख'थियाव आंजोंनो जयै खामानि मावफानायमोन होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया बे जयनिं हाबाफारियाव खाम्फा बरगयारिजों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो बाहागो लादों जयनिं जानाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय खाम्फा बरगयारिखौ साबायखर बावदों UPPLनि मावथि दैदेनगिरिफोरा आरो जायफोर जयनिं जाफैदों बिथांमोनहा बिपिएफनिखौ गासैखौबो लाबोनो थाखाय रादाय होदों होननानैबो फोरमायथियो UPPLनिफ्राय एबसुआ सोरखौ रैखा खालामगोन एबसुआ एबसुनि मर्यादाखौ लाखिगोन ना रायजो राजाखौ जेंनानिफ्राय बोखांगोन ना प्रमद बर'नि राजखान्थिखौ रैखा खालामगोन सोरखौ रैखा खालामगोन एबसुआ बे सोंथिखौ खालामदों बिपिएफ दोलोनिफ्राय मख'नो गोनांदि मैयानि सानाव जमदुवार बियाबाव बिपिएफ दोला जयनिं हाबाफारि खुंदोंमोन जेराव UPPL बिजेपिनिफ्राय हाबफैदों UPPL आरो बिजेपिआव थानानै जेबो सुबिदा मोननो हायैनि थाखाय बिपिएफ दोलाव हाबफैदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय बाक्सानि मुसलपुर बियाबावबो 3 नं दिहिरायाव बिपिएफ दोलोआ सांग्रांथि मेल खुंदों एबसुआ आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिदा लेंनायनि थाखायनो बिश्वनाथ आरो सनितपुरनि गोबां गामिया बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय जेराव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो खोन्थादों दि दादा 100% बर' थानाय गामिखौसो नांगौ होननानै एबसुआ बुंदों होननानै जेरावनाखि दिपेन बर'आ रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन नखरसेबो बा गामि दरसेबो बर' गामिया बिटिआरनि बायजोआव थालाङा होननानै दा गिबि मन्थ्रिया बेखौनो बुंदों 50 थानाय गामिखौ बिटिआरआव सोयोब्ला गुबुन हारिया दुखु मोनगोन बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा लोगो हमहैबाय थादों नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानैबो बुंथियो आरो एबसुआ
खाथि सोमोन्दो लाखिनायनि थाखायनो गोबां बर' गामिया बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ होननानै बुंছে बिपिएफ दोलोनिफ्राय। एबसुआ दा सोरखौ रैखा खालामगोन? एबसुनि मर्यादाखौ लाखिगोन ना रायजो राजाखौ जेंनानिफ्राय बोखांगोन ना प्रमद बर'नि राजखान्थिखौ रैखा खालामगोन होननानैबो सोंथि खालामो बिपिएफ दोलोनिफ्राय। मैयानि सानाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी आरो बिटिसिनि दानि गाहाय प्रमद बर' बिथांमोननि जोनोम सानमोन। बर'नि सानै गेदेर दैदेनगिरिफोरनि जोनोम सानखौ मैयानि सानाव गावगाबागावनि मददगिरिफोरा दाब दाब जायगायाव फालिदों। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारीनि 52थि जोनोम सानखौबो दाब दाब जायगायाव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। सालबारि जिल्लायावबो हाग्रामा महिलारीनि जोनोम सानखौ फालिदों। 50 केजिनि केक हानानै जोनोम सानखौ फालिदों, जेराव सा 500सो सोद्रोमाफोरनि थाखाय जानाय लोंनायनि थागथियारिबो खालामनाय जादों। जोनोम सानाव बाहागो लानानै रायजो राजा मददगिरिफोरा बेखौनो बुंथिदों दि हाग्रामा महिलारीया गोबां सोमावसारनाय सासे दैदेनगिरि आरो संबिधाननि नियमजों बिथाङा बिटिसिखौ दानानै बिटिसि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासैबो हारि माहारिखौ बजबनानै लादों। फैबाय थानाय समावबो जाहाथे बिथाङा बेबायदि खामानि मावलांनो हायो आरो बिथाङा जाहाथे जिउ गोलाव मोननो हायो, बेनि थाखाय आरज खालामनायखौ फोरमायथिदों बिपिएफ दोलोनि मददगिरिफ्रा। ओजोंहाय प्रमद बर' बिथांनि मददगिरिफोराबो बिथांनि जोनोम सानखौ फालिदों। प्रमद बर' बिथांनि 51थि जोनोम सानखौ दाब दाब जायगायाव बिथांनि मददगिरिफोरा फालिदों। उदालगुरि जिल्ला कमिटि UPPLआबो बिथांनि जोनोम सानखौ फालिदों। बिथांनि जिउमाया जाहाथे गोलाव जायो आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआरनि जौगानायनि जाहाथे खामानिखौ मावलांनो हायो, बेनि थाखाय आरज खालामदों बिथांखौ मोजां मोनग्रा मावथिफोरा। रायजोनि 150 बिघा हायाव इभिक्सन बा होस्रांनाय जादों। बांलादेशनिफ्राय थाफैनाय सुबुंफोरनि न' बांखौ सिफायनानै होस्रांदों प्रशासननिफ्राय। चन्द्रपुर बागिसा सार्कल भिलेजनि बुरलुंबुथुर दैमानि साखाथियाव 150 बिघा हायावनो बे इभिक्सन ड्राइभआ जादों। 2 नं चन्द्रपुर गामिनि कल्याण समितिया बेनि सायाव अजद होनायनि उनावनो कामरुप जिल्ला प्रशासना गोख्रों जादों आरो इभिक्सन ड्राइभखौ खालामदों। फोरमायथिनाय बादिब्ला हानि दालाला बांलादेशनिफ्राय थाफैनाय सुबुंफोरनो बे हाखौ फानदोंमोन। नाथाय दा बे हानिफ्राय बांलादेशनिफ्राय थाफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाय जाबाय बा होस्रांनाय जाबाय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।